खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैबो फरायबाय बे समाव टिभिनि साखाथियाव थानानै नोंथांमोनजों फिसा बाथ्रा सावरायलायनि जाय बिथाङा दिनै जोंखौ गारनानै बे बुहुमनिफ्राय बिदाय लाबाय आरो बे बिथांखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा मानो होनबा बर' सावथुन मुलुगाव बिथाङा मोनसे मिनिथावना फाव खालामनानै जोंखौ गोजोन होबाय आरो अराय बयनिबो गोसो बिनि अननाय एबा बिनि जिहेतु दिन्थिनाय जिहेतु फावथिनाफोर बेखौ गोसोखांनांगोन आरो जोबोद गोजोननाय मोनोमोन मोजां मोनोमोन आं बिथांनि जिहेतु दिन्थिनाय डायलगफोर जोबोद बाख्नायथावना आरो बेनिखायनो दिनै बिथाङा रुंसारि जाखांबाय थारैनो बिथांनि सोमोन्दैनो मिथिनो थाखाय बिथांनि न'खरनि सुबुंफोरजों आङो एसे सावरायनि बेनिखायनो बे भिडिअखौ बानायदों आरो नैबे भिडिअ दा नैबे टिभिजों लोब्बा लानानै बे सावथुनानो जाबाय बिथांमोननि जिहेतु गुदुं गरम होननाय मोनसे सावथुन 2018 मायथाइयावनो बे सावथुनखौ आं नायदोंमोन बे बिथाङा जिहेतु दिनै जोंखौ अरायनि थाखाय बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय जेरावखि थाया मानो जाहाथे जोंनि गोरबोआव बा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां अनसायजानाय सुबुं हिसाबै बिथाङा जाहाथे रुंसारि जाखांनायनि उनाव सोरगोआव बिथाङा जायगा मोनहैयो बेखौ आं आरज गाबो बिथांनि न'खरनि सुबुंजों आं बे समाव फन कलजों रायलायनो नाजानि नोंथांमोनाबो बिथांनि सोमोन्दै एसे नैबे भिडिअनि गेजेरजों मिन्थिगोन बेनिखायनो नोंथांमोना दा आंजों लोगोआव नायफालांबाय था बिनि सिगां बे डायलगखौनो एसे जोङो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो खोनासंलांनि जुदि नोंहा गोदोंब्ला हारसिङै खावनानै लायनानै हाबा लाफै नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे दाउदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाबा बिगुर हिजरा बंस'खायनो बिदिनो बियो औलै आं हले बेफोरबायदियाव आगान होखाया नोंसिनि आखला बिदिसोना सानैजों रिहार्सेल होखादों नङा होमबा नोंसोर माला लोगोफ्रा मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो नोंसोरना बेबायदि नङा होमबा नोंसोरो बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ नोंसोरखौ एथबां इंलिस फोरोंबोबाय आङो आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ येस आइ उइल किस इउ जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो नेनानै थाबाय थालाय नों बोरमा सारोन गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बाव हां नोङो अबेनि इंलिस मास्टार नोंलाय मालायखौसो नाफाम सिखाव होनना बुंदों गावनि हिनजाव गुन्दा लाजिनो रोङा बियो अभद्रआ आसोल जाबाय बियो दिनै बिनि बिगुरा दिनै मोजां मोनबोखासिगोन जा फाग्ला सेंग्राफोर दं बिस्रानि न' खाथि खालायाव आरो बे बिबथैनि फिसालाया एसे खर' गाज्रि खालै मिथिगौ नोङो बेजोंथ' मोनखागोन बियो आरामसे आरो जों सालक मानसिखौ बियो बावलांनो नै आरो बेनोसो जोंनि सिगाङाव सारेगामा खनफैबावनोसै बियो एबार नङा होमबा बेनि बे हनुमान खावलाय लानानै खननायखौ एबार नायथारसै जोङो बे बोरमा सारोनजों थांफाबायो जोङो है मा जाखादोंलै गावखौनो सोंब्रहैनो आंनासो बन सिनाया थालायलांबायलै थारैनो जिहेतु बिथांमोननि डायलग बा बुंनाय रावफ्रा मोगथाङाव जिहेतु बुंनाय मोगथाङाव जों जे मालाबा गावजों गाव दान्थे बिदान्थे बा बिदिनो जावलायनाय माखासे बाथ्राफोर थायो माने सैथो रियेल नंथारगौ बायदि नुयोमोन बिथांमोननि जिहेतु फाव दिन्थिनाय बेनिखायनो बिथांखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा रामसिंगेरला होननानै मिथिदोंमोन आरो अनसायदोंमोन बिनिखायनो बिनि बाथ्राफोरखौ बिदिनो न'खरनि सोमोन्दै जों मिथिनांगोन होननानै आं सानो बेखायनो बे भिडिअखौ नोंथाङा जिहेतु रामसिंगेरलानि बिदा जायो होननाय खोनादों बियो आंनि बिदासो आं फंबाय आरो नोङो बिनि फंबायसो जोबोद दुखु मोनदों जोङो बिथांनि रुंसारि जानायखौ खोनानानै मानो होनबा बिथाङा जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे मैखोम माने गोलाव सम जोंनि सुखुआव दुखुआव बिथाङा रंजाहोबोबाय सावथुन मुलुगाव बाहागो लानानै बिनिखायनो बेखौनो आङो मिथिनो लुगैदों बिथांनि सायाव बा बिथांनि सोमोन्दै जोंनि गोबां सुबुङानो बिथांखौ मोजां मोनोमोन जेला साफ्रोमबो सुबुङा
बिथांनि थासारि आरो बिथांनि माखासे बिथांनि थासारिनि सायावनो जों मिथिनो लुगैनायलाय नों आदानो आं फन हरबाय बे समाव दसे सम होनो हागोन बे बिथांनि गामिनि नामा मामोन बिनि गामिनि मा गाम्बारि बिल गाम्बारि बिल बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफा दं बिमा दं बिफाथ' गैला गोदोनो उन्दैयावनो गैखाया मा नाममोन बिफाना रुंसारि जाबाय जेबा बिफाना मा नाममोन दंमोन रुंसारि जादों औ मा नाममोन महिम चन्द्र ब्रह्म नामा महिम चन्द्र ब्रह्म बिमानि आइनि माबा इलाबती ब्रह्म दङ दा बिसोरो दङ बिमाया दं ओमफ्राय बिना बैसोआ बेसे जाखोमोन रामसिंगेला रामसिंगेलाना 39सो जासिगोन खोमा 39 ओमफ्राय बिनि न'खराव बे हाबा जानाय हाबा जानाय ना ओमफ्राय नोंनि मुङा मामोन आदा आंना जिबिस्वर ब्रह्म होनो जिबिस्वर ब्रह्म ओरैनो बिना बिदा फंबाय साबेसे असे बिदा फंबाय बिसोरो बिदा फंबाय साब्रैमोन साब्रैयाव बिदाबो बिब'बो गैला रुंसारि जाबाय ओमफ्राय बिनानाव दं बिनानावखौ दतमा बरागारियाव मोनलांदों ओमफ्राय बिब' सासे बिदा सासे बिसोर सानैबो रुंसारि जाबाय आरो बिसोरबो रुंसारि जाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा सासे बिमाया फिसाफोरनि जिथु रुंसारि जानायखौ नुनो मोननानै जोबोद सहायनांगौ जादों जानो हागौ ना जोबोद दुखुनि बाथ्रा बेनिखाय आरो मा दुखुसिन थादों जोंबो दुखु मोनदों जितु बिथांनि रुंसारि जानायाव जोंहा माने बेखौ मोजां मोननाय बहुद सुबुं दंमोन आंबो मोजां मोनोमोन जोबोद बेखायनो नैबे दिनै नोंजों दान्दिसे सम भिडिअ आंबो इउटुब चेनेल सालायो नालाय अरुण ब्रह्म इउटुब बेखौनो मिथिनो लुगैनानै नोंनो कल खालामनाय जादोंमोन ओमफ्राय बे मा मावोमोन आरो बेसेसो फरायनायमोन बे बिए पास जादों ओमफ्राय बिए पास जानानै नेरसोन एनजिअ'आव मावदोंमोन बियो नेरसोन एनजिअ अब्लाबो बे आगोलनिफ्रायनो सावथुन मुलुगावनो दंखायोमोन आरो बियो सावथुन मुलुगावनो नेरसोन एनजिअ मावनायनि सिगांनिफ्रायनो सावथुन मुलुगाव दंखायोमोन गारखायाखै आरो सावथुन मुलुगखौ नेरसोन एनजिअ प्राइभेट बेयावबोथ' एनजिअ'थ' समाज सिबिनायसो खामानि ओमफ्राय गोदोनिफ्रायनो समाज सिबिबोदों आरो बेना सिबिबोदों बेसेसो सनाव जुलि जानाय बेयो 7 बोसोरसो जाबाय जुलि जानाया बारा गोबाव जायाखै होनबा ना बारा गोबाव जायाखै ओमफ्राय बिनि आंगो फिसा फिसौ गथ' गथाय हौवासा सासेल' बेनहा हौवासा सासेल' बेसेसो बैसोनि 4 बोसोरसो जाबाय बेनाबो 4 बोसोरानो जादों 4 बोसोर ओमफ्राय माबाया स्कुलफ्राव थांबाय खुदिया देग्लाय सोहांदों गामिनि स्कुलावनो सोहांदोंमोन गामिनि सरकारि स्कुलाव आरो ना सरकारि स्कुलाव ओमफ्राय माबा नामा न'खराव मा मावोमोन ओरैनो खेथि बाथि दाथ' दा खेथि बाथि गैया जेबो गैया ओरैनो खामला मुजिरा मावलाबायो एखमबा बिसिया गावबो बिदिनो सावथुन मुलुगाव जा मोनो बेखौनो माबायो बिदिसो ना सोलियोमोन आरो ओमफ्राय गाव जानाय जाथाय बायदिब्ला बेयो सिगांनिफ्राय बिदि बेमार लोमजानायफोर दंखायोमोन नामा बेथ' बेमारानो गैयामोन लोमजानोबो बारा रोङामोन बेयो बिदिनो गसाइगावना बिनाखाथायाव बैसागु फांसन दं होननानै थांदोंमोन बिसोरो लेंहरदों होननानै साथामसो थांदोंमोन सेंग्राफोरबो बे सेंग्राफ्रा सोर सोरमोनथाय ओमफ्राय फैनाय समाव लामायाव एक्सिडेन्ट जानाय जादों आरो बेयो ओमफ्राय बे एक्सिडेन्ट जानानैसो रुंसारि जाखो ना माखो बे एक्सिडेन्ट जानाया मास मोनसेसो सिगां जादों दा रुंसारि जानायनि मास मोनसे सिगां जादोंमोन आरो एक्सिडेन्ट खोनादोंमोन नुदोंमोन आंबो ससियेल मिडियायाव ओमफ्राय बेनिफ्राय एसे आराम जानानै दाख्लि ओरै सानजाहा मा जायगा होनदोंमोनथाय बेहाय माने गाव सुटिं खालामनाय आद्रा थादों नामा साउन्ड होनो बेहाय थांदोंमोन बे थांना फैनानै उदै सानाय जाबोनानै
नैबे रुंसारि जाफैनायानोसै आरो बे हरखाब जाफैबाय आरो ना बे सिगांनि हरखाब एक्सिडेन्टआ जाफैदों, औ। निस्सय माबा मोनसे जाना दङ खोमा सिङाव मोजां औ ट्रिटमेन्ट लानाय जायाखैमोन दां माबाफोर खोन्थानानै लानाय जायाखिसैना बियो मोजां ट्रिटमेन्टबो लानाय जायाखैमोन ना मोजां ट्रिटमेन्ट लानो फैसाफोर गैयामोन खोमा मोजां ट्रिटमेन्ट ओरैनो एसेल' मोनबाय बियो दाथ' जोबोद दुखु मोनदों जोंबो बिथाङा जिहेतु रुंसारि जानाय सम जायाखैमोन हरखाब जाबाय मा खालामनो दा बिनि सोलिनाय बेबस्थायाथ' न'खराव दा गैयायानो होनजायो आरो दा सासे समाज सिबियारि हिसाबै ओरैनो मा बुंथावना दं दाथ' अननानै सावथुन मुलुगनिया एसे नायहरोबा मोजां जागौमोन आरो जाहाथे गावसोरायाबाबो बिटिसि सरकारफोरनाव एसेसो बुंनानै बे गथ'नि नामै एसेसो अनसुंथाइफोर होयोबा मोजां जागौमोन आरो जोबोद मोजां खोथा आं बेखौनो बियादै बा बिमायंफोर साननानै बेखौनो सानदोंमोन आरो माने गथ'आ इयुनाव मोजां जालांथों होननानै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनबा सासे बियो समाज सिबियारि हिसाबै बेखौ मोनथावना जिहेतु बिनि जि मावनानै गालांनाय बिहोमा हयथ' दङ बिनि थाखाय फिसा फिसौआ जाहाथे बिनि बिहोमाखौ एसे मोननो हायो नङा होमबा माबा मोनसे नङा होमबा राहा फरायनाय लिरनाय जानाय थानायाव नङा होमबा ओरैनो बिसोर BPL कार्ड जागोन रेसन जानाय BPL कार्ड जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिहेतु आं बेखौनो खावलायगोन आंनि बे भिडिअनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों जिहेतु हारिमुवारि फान्डबो थायो हयथ' बिथांमोना सासे माने गोलाव सम समाजावनो खामानि मावबाय समाजाव थाबोबाय बे हिसाबै बे फान्डफोरजों जिहेतु बिनि न'खरखौ एसेब्लाबो माबा मोनसे सहाय सुंख'नो हानांगौ होननानै आं सानो आरो दा बिनि थाखाय जि जाय दैदेनगिरि बिथांमोना जितु हारिमुनि बिबानाव थानाय बिथांमोना हयथ' माबा मोनसे सुबिदा बरनना होयोबा मोजां जागोन होननानै आंबो खावलायगोन आरो ओमफ्राय गोजोननाय थाबाय आदा नोंथाङा दान्दिसे सम आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव सम होनानै बिथांनि सोमोन्दै फोरमायहरनायनि थाखाय आसा खालामो निस्सय बिथांनि न'खरखौ अनसायग्रा सोरबा ओंखारगोन गोजोन्थों दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं दान्दिसे सम सावरायबाय नैबे सावथुनखौ बयबो नायदों बे सावथुना जादोंमोन बबे सनाव ओंखारनाय माने आगष्टनि 16 2018 बे 2018 नि आगष्टनि 16 अक्ट' खालिनिफ्राय बे सावथुनखौ हगारजेननाय जादों माने दिनैसिम 4 बोसोर 5 बोसोर जाबाय बे 5 बोसोरनि सिगां जिहेतु बे सावथुनाव नुनाय जे रामसिं गेरला बे सावथुननि मुङानो जाबाय गुदुं गरम गरम